देरहासार बसुमतारी बिथांनि जा समष्टि बियाब बे बियाबा दिनै बिपिएफ दोलोनि थाखाय लरगथरगो मोनसे बियाब जाना थांगासिनो दं। हाग्रामानि जा एजेन्डा बे एजेन्डाखौ साक्सेसफुल खालामनायनि थाखायसो हिरा सरनियाखौ डिभाइड एन्ड रुल खालामनानै बिपिएफ दोलोआ देरहाहोदोंमोन। मोनसे खोथा, जाय व्यक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो। दा इयुथ हान्जा फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों। बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जोब माथो। गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु हारिया जोबस्रांगोन। देरहासार बसुमतारी बिथांनि जा समष्टि बियाब बे बियाबा दिनै बिपिएफ दोलोनि थाखाय लरगथरगो मोनसे बियाब जाना थांगासिनो दं। मानोना बेवहाय दिनै 1178 साया इउपिपिएल दोलोआव बिपिएफनिफ्राय हाबफैबाय। गोबां लिडारानो जोंनाव जइन जाफैदों आरो माखासे आनडिसक्ल'ज लिडारफोरनि मुं दंबावो, बेखौ जों डिसक्ल'ज खालामथ'वा। मथा मथि फैगौ एमपिआवथ' जों देरहाखागोन। फैगौ एमसिएलए बिसायख'थियावबो जोङो नैबे बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय 100% देरहागोन आरो रोखा जानानै दं। जोंथ' 100% सांग्रां। जोंना दा हाइकामान्डआ केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामबानो खामानिया जाफुंजोब्बाय। बाखि सिङाव जोङो गासैबो कनफार्मखासै। गतिके 100% कनफार्म आरो देरहानायाव जों सांग्रां जानानै दंखायो। बेवहाय गुबुन सेकेन्ड थट गैला जोंहा। माहारियारि बाद दानायनि थांखिजों इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा, जेरावहाय जों रिभलिउसनारि अर्गानाइजेसननि मानसि साफ्रोमबो सोद्रोमायानो बेवहाय इनभल्भ दङ। गतिके माहारियारि बादखौ लानानैनो जोंनि सरकार दानायजों लोगोसे गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ जोङो आखाइ हमलानानै समान मोनथाय आरो समान जौगाथाय आरो सान्थिनि मुङाव जों आवगायलांनो नागिरदों आरो बेखौ जों साक्सेसफुल खालामनो हाखाबाय। गतिके जोंनि जा थांखि बे थांखियाव जों जाफुंसारबाय होननानै जों सानो। बाखि जोङो जा मावलांनांगौ बेखौ जोङो मावलांबाय थागोन। हिरा सरनियाया दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय इसु नङा। मानोना बिथांखौ थांनाय बारावहाय हाग्रामानि जा एजेन्डा बे एजेन्डाखौ साक्सेसफुल खालामनायनि थाखायसो हिरा सरनियाखौ डिभाइड एन्ड रुल खालामनानै बिपिएफ दोलोआ देरहाहोदोंमोन। गतिके बेफोर एजेन्डाखौ दिनै जनसाधारना मिथिजोब्बाय। बर' अना बर'नि दिनै डिफारेन्सियेसन साननाया जोंनाव गैला। ओमफ्राय धोरोम लानानै जाथि लानानै जि माने नासयलायनाय गादबलायनाय थैनि बाना बोहैहोलायनाय बेफोरबायदि सान्थौआ दिनै जोंनि बिटिआर समाजाव मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो सुबुङानो साननायनिफ्राय गोजानाव थाबाय हिसाबै हिरा सरनिया हाग्रामा जिखि बेक्तियानो जोंनि थाखाय मोनसे मा नङा इसु नङा। जिएसपिजों एलायन्सआ माबायदि थागोन सार? जिएसपिआ जेरावहाय गावसोरनो केन्डिडेट होखागोन। गतिके जोंनि मिथिनायाव बिथांमोना केन्डिडेट होगोन। केन्डिडेटखौ होग्रोथोंसै, बाखि डिसिसनखौ उनाव लागोन। बिथांमोननि भबिसतआ मा जागोन दासान्दि? मोनसे खोथा, जाय बेक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जोंनि फिसाफोरखौ, जोंनि फंबाय बिनानावफोरखौ, जोंनि आंगोफोरखौ जौ लोंहोयै होयै, ड्राग्स जाहोयै होयै, जौ मा होनो जुवा गेलेहोयै होयै, बायदिसिना मेला खालामहोयै होयै जोंनि समाजखौ डिस्ट्रय खालामजोबखाबाय। गतिके दिनै जे मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गुफुं समाज दानो हादों। जों माहारियारि बादखौ नोजोर बोनानै जोंनि समाजखौ जोङो दैदेननो हादों। बेखौ सहायनो हायैनि जाहोनाव माखासे जोंनि गेजेरावबो जौ लोंग्रा मानसिफोर दंखायो। बिथांमोननि जा इयुथ हान्जा फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों। बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जोब माथो। गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु हारिया जोबस्रांगोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 76
920160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।